गिबियाव आङो निउस मिडिया बा पर्टेलनि नखरसिम आङो गिबियाव साबायखर बावनाय थादों आरो लोगोसेयैनो जे दिनैनि जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुल बे स्कुला मोनसे खोब गोजोननाय फोरमायनायजों लोगोसेनो जे जोंहा देग्लायहाय 2025 आरो 26 जे सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गासै 22 जन जे फरायसाफोर बे फरायसाफ्रा मेट्रिक जे आनजाद बेखौ लिरदोंमोन दा मेट्रिक आनजाद लिरनायाव जे जोंहा गासै 22 जनावबो 22 जन जे फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन हिसाबै उथ्रिसारनो हादों दा बे फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हानायनि गेजेरजों जोंहा फरायसालि सामलायगिरि आरो जोंनि फोरोंगिरि स्टाफ गासैबो जे गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे दिनैहाय जोङो समनि आंखालाव जोङो गोबाव फरायसाफोरखौ नेयालासिनो जेनाखि दिनै मोनसे दिनखौ जों सायख'नानै गासै फरायसा फरायसुलिजों लोगोसे दिथागिरि मा बाबाखौ लेंहरनानै जोङो दिनै जे बिसोरखौ बरायनायजों लोगोसे जे बिदाय बा फेयारवेल हिसाबै जों खुंफुंदों दा बेजों लोगोसे जोंहा गोजोननायजों लोब्बा लाखिनानै जे जोङो फरायसा फरायसुलिफोरनो गोबांथार जोङो अननाय होनो हायाब्लाबो जों बे मान बिलाइजों लोगोसे जे आर'नाइ गथायनाय बा फरायसाफोरनो बेबायदि जोङो होनाय जादों दा बेनो जोङो गोबां जे जों फोरोंगिरि सारानुसना नाजादोंमोन जे देग्लाय जे मेट्रिक आनजादाव जोंनि फरायसालिनिफ्राय जेनाखि जोङो 90% मोननाय बेबायदि जों थांखि बा टारगेट खालामनानै जोंनि साफ्रोम फरायसाफोरखौ सारानुसना गोबां नांथाबनानै जे फोरोंथाइखौ खालामदोंमोन नाथाय जोङो दुखुनांथाव बेनो जाहैबाय जोङो जेरैबायदि नाजादोंमोन जोङो बे 90% जों मोननो हायासै दा बेनि गेजेराव जोङो 88.33% जों बेखौ मोननो हाबाय आरो बे फरायसायानो जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनिफ्राय जेनाखि गासै साबजेक्टआवबो लेटार लानानै जे बर' आयदायाव 100आव 100 जे मोननो हादों दा बेहाय जोंहा गोबां गोजोननाय दङ दा बे आरो बेजों लोगोसे आं फोरमायनो आवगायदों जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालियाव थांनाय 2020 जे मायथाइनिफ्रायनो जेनाखि जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि जे नामाव जोङो सार्टिफिकेट बिलाइनो हानाय जोंहा जानानै फैदों फैनानै जोंहा एबारहाय गासै 7 खेब जेनाखि जोङो मेट्रिक आनजाद लिरहोनानै पास जानो हानाय जोङो खालामनो हाबाय दा बेहाय जोंहा गोबां गोजोननाय दङ आरो बेजों आं फोरमायनो आवगायदों जे जोंहा 7 खेब मेट्रिक आनजाद होनायाव जे जोंहा 3rd डिभिजन जों जानो हानाय जोङो मोननो हायाखै जों गासैखौबो फार्स्ट आरो सेकेन्ड जेबायदि जों मोननो हादों आरो बेजों लोगोसेनो फैनानै थांनाय 2024 बा 25 बेनि सोलोंथाइ बोसोरनि थाखाय जायनाखि जोंहा 16 जन फरायसा फरायसुलिफोर मेट्रिक लिरदोंमोन आरो बे मेट्रिक लिरनायाव जोंहा गासैबो 100आव 100 पास जानानै आरो गासैयावबो जेनाखि जोंहा फार्स्ट डिभिजन जानो हानाय जों मोनदों सेकेन्ड आरो थार्डआ जोंहा बेयाव गोमाबाय आरो बेनिफ्राय देग्लायबो 2025 आरो 26नि जे सोलोंथाइ बोसोराव आनजाद लिरनायावबो जोंहा बेबायदिनो सेकेन्ड आरो थार्डखौ खोमानानै गासिबो 22 जनाव 22 जनबो फार्स्ट डिभिजन जों मोननो हादों दा बेहाय जोंहा गोग्गानाय दं माबायदि आसा खालामो जे सोरबा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव गथ'फ्रा माने फरायनायाव माखासे डाउन जायो आरो माखासे फरायनो गोसो जाया दा बेनो जों बुंनो गोनाङा बेनो जाहैबाय नंगौ जेनाखि थांनाय समफोरखौ नायोब्ला जोङो नुनो मोनदों जे जोंनिफ्रायनो जोङो बुंनो गोनां जागोन जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालियाव गोबां जेनाखि नैबे बेन्दोंनानै थानाय जे मोनसे जे जायगायाव थानानै फरायसा फरायसुलिफ्रा जे फरायनानै मेट्रिक पास जालांनो हादोंमोन आरो बेनि गेजेरजों खायसे पास जानानै थांनानै बेबायदिनो गुबुन गुबुन फरायसालि कलेजफ्राव जे एडमिसन लाहैदों खायसेया सोरहाबा जेनाखि माबा गावनि जेंना जेंसि जानानै फैफिनदों आरो सोरहाबा बेबायदिनो गोदान कलेज सायख'दों गावनि सुजुग बायदि मोनैयाव दा बेनो जोङो ओंखायनो दिनै जों खावलायगोन जे फरायसा फरायसुलिफ्रा जियाव फरायगोन बा जि कलेजाव फरायगोन बेखौ मोजाङै गाव मोजाङै तन्न खालामनांगोन लोगोसेनो गाव मा आयदायाव फरायगोन बा आर्ट्स मादों जाहैबाय स्ट्रिम हिसाबै मोनथाम दङ कमार्स साइन्स आर्ट्स दा बिनि गेजेराव गावनि जे हानायखौ गाव सेलेक्ट खालामनांगोन जाहाथे उन फैफिननो नाङा जियाव खालामदों बेनिफ्राय फैफिननानै गोदान कलेजाव थाफिननाङा दा बेनो बेजों लोगोसे खावलायनो आवगायदों जे दानि जे आबहावा बा आथिखालनि जे परिबेस बे थासारिया मोजां नङा दा बेखायनो जे फरायसा फरायसुलिफ्रा गाव साननो नांगोन बबे कलेजाव फरायोब्ला बा बबे लोगोजों जायोब्ला गाव सासे जाफुंसार जानो हागोन बेखौ जेब्लाबो फरायसाफ्रा साननो गोनां आरो बेजों लोगोसे खावलायनो आवगायदों जेनाखि दानि जे परिबेसा मोजां नङाखाय
दा गावनि जे मोजां लोगोखौ सायख'नांगोन गाज्रि लोगोजों मालाबाबो लोगो जानो नाङा दा बेजों लोगोसेनो आरो दिथागिरि जानानैबो गाव गावनि जे गथ'खौ जि कलेजाव फरायब्ला गावनि गथ'आ जाफुंसार जागोन बेखौ दिथागिरियाबो गाव साननो नांगोन आरो दिथागिरिया साननो हास्लाबाखैब्ला जे ओनसोलनि दैदेनगिरि ओनसोलनि रोंगौथि गोनां व्यक्तिफोरखौ लानानै गावनि जे गथ'खौ मोजाङै जे जाफुंसारनायनि लामायाव थांनांगौनि थाखाय जे मोजाङै जे बुजायगोन बेखौ आं खावलायबाय दिनैनि गेजेरजों फैबाय थानाय नेक्स्ट बोसोराव माबायदि आसा खालामदों आरो साबेसेसो होगोन दा बेनो जे आङो जे थांनाय बोसोर बा नैबे जे जानानै थांनाय मेट्रिक पास जानाय बिनिखौ नायनानै नोजोर बोदों जे फैबाय थानाय 2026 आरो 27 जे दा आथिखालाव जोंहा क्लास 10आव दङ बे क्लास 10आव दङ फरायसा फरायसुलिफ्रा खोब माखासेया रोंखायो आरो माखासे एसे दुरबलता दङ दा नैबेखौ जोङो फरायसालि सामलाय आफादा गोबां जे सावरायनायनि गेजेरजों आरो फोरोंगिरि स्टाफ गोबां सावरायनायनि गेजेरजों जोङो देग्लायनिफ्राय आरो साबसिन जों बेखौ खालामनो थाखाय जों आवगायदों दा जोंहा दानि जेनाखि क्लास 10आव फरायनाय बे गासै 23 जन जे फरायसा फरायसुलिफोर दङ दा बेनि गेजेरजों गासैखौबो बेबायदिनो 100आव 100% जे जोङो पास खालामनो हानाय आरो बेजों लोगोसेनो जेनाखि 90 जौखोन्दो जे जौखोन्दो मोननो हानाय बेबायदि आरो बिनि एबा बा बारा मोननो हानायखौ जोङो नाजागोन दा बे